9 तारिख जानुवारि दिनैहाय जोङो क'क्राझार जिल्ला कर्मचारी परिषद आरो खोला क'क्राझार जिल्ला कर्मचारी परिषदनि दैदेननायाव जों दिनै 2 घन्टा हसिखावनाय हाबाफारि जों लादों। मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि कर्मचारिफ्रा गैथ्राबाबो 20 बोसोर 30 बोसोर साख्रि मावनानै दिनै गभर्नमेन्टआ 2005 नि 1 फेब्रुवारिनिफ्राय NPS माने निउ पेन्सन सिस्टेम बेखौ जोंनो जाबसिनना होनाय जादों। दा जों सिगाङाव साननो हायाखैमोन जे NPS आ मा रोखोम जागोन। लासै लासै जोंनि कर्मचारिफ्रा जेब्ला जों रिटायार जाबाय जों हमनो हाबाय जे सोरबा सासे प्रिन्सिपालाबो 2000निफ्राय 2500सिमल' मोनो। होमबा बेजों जोङो मुलिसो बायनानै जानो ना मा जानो। दा बेखौ जोङो हमदांनो हानानै दिनै जोङो 2 तारिख माबा लादों मा होनो बेखौ डेमनस्ट्रेसन। बेनो जाहैबाय NPS आरो UPS बे मोननैखौ बाद होनानै जोंनो अल पेन्सन स्किम बेखौनो OPS बेखौ जोंनो प्रदान खालामनांगौ। बेनि थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोन्थों। जुदि सरकारा नोंथांमोननि दाबिखौ गनायनानै लायाब्ला मा राहा लागोन? जुदि सरकारा दाबिखौ मानिनानै लायाबा जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आन्दलन खालामनाय जागोन। बे जोंनि कर्मचारी परिषदनि थांखि। दिनै बेयाव बबे डिपार्टमेन्टनि कर्मचारिफ्रा? ओरैनो डिपार्टमेन्टखौ बुंनो थाङोब्लाथ' जोंहा 48टा डिपार्टमेन्ट दङ। दा सानै साथामब्लाबो गासिबो डिपार्टमेन्टआ फैजोबनाय जादों। बेयाव फ्रायानो बुंनो थाङोबा गासिबो जोंनि BTC आव जा डिपार्टमेन्टफोर दं बिथांमोना नुजाफैनो हादों।